हेलो लोगोफोर, आंनि मुङा मिस्टार जाफुंसार मुसाहारि। नोंथांमोनहा नायदों आं रमान्टिक इउट्युब चेनेल। बिनिखायनो गासिबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बरायनायजों लोगोसे आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय, दासिमबो जुदि सोरबाफोर आंनि बे आं रमान्टिक इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै दानो साबस्क्राइब खालामनानै गालां आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुनानै दोनलां। बे चेनेलनि गेजेरजों आं माखासे मोजां रमान्टिक आरो माखासे रियेल लाभ स्ट'रिनि बागै खोथा सावरायनो आं जुजिगोन अरायसम नोंथांमोनजों लोगोआव थानानै। हेलो लोगोफोर, लानानै फैबाय आं दिनै नोंथांमोननि सेराव माखासे लाभ स्ट'रिनि बागै सुंद' सावरायनाय बे भिडिअनि सायाव। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि सेरावनो दङ। आङो बे लाभ स्ट'रिनि बागै फंनैसो सावरायगोन। भिडिअआ बारा गोलावबो जानाय नङा आरो बारा गुसुंबो जानाय नङा। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय लोगोफोर। दानि भिडिअखौ नायलांदो जोबजासिम। उन्दै समनिफ्राय लानानै बुंगोन आं लोगोफोर फारि फारि। नोंथांमोना नायलांबाय था, गोसो होनानै खोनासं, जाहाथे मोजाङै बुजिनो मोनो। लोगोफोर, बे लाभ स्ट'रिनि खोथाया आंनिनो जागोन। आंनि जालांनाय रियेल लाभ स्ट'रिनि फारसे आं दिनै बुंनो सानदों लोगोफोर। थारमाने आङो नंखाय खोथा बुङाखै। नोंसोरो फोथायो फोथाया, जायखिजाया आं सैथोखौनो बुंगोन आरो। दा नोंथांमोना मा सानो? जायखिया आं सैथो खोथाखौ बुंगोन दिनैहाय। आंनि लाभ स्ट'रि होननानै बुङोब्ला लोगोफोर 2013 सोबा आङो क्लास 6 बिदिमोन। ओमफ्राय उन्दै समनि खोथाखौ रायज्लायथारगोन आं। थारमाने उन्दैथाराव आरोखि ना, बांद्राय गोसोआवबो गैजोबलायला आरो बेसेबां बोसोरमोन, बेसेबांमोन बेफोरखौ आङो हिसाब खालामबासो मोनसिगोन। दा जिखुनु बैसोखौ इसेबां माने बिदिखौ आं रायज्लायला। जायखिया आं उन्दैथाराव आरोखि ना, क्लास 3, 4 बिदियाव क्लास 3, 4 बिदियाव आङो LP स्कुलाव हाबनाय समाव आंनि लोगोरिखौ मोजां मोनजेनदोंमोन। थारमाने आङो बे लोगोरिखौ लोगो मोनजेननानै मेगन खेबदोंमोन। दा नोंथांमोनहा गोमोगोन जानांगौ, थारमाने मिनिनो ओंखारगोन आरोखि ना, एसेबां उन्दै बैसोआव दे आङो बियो बेबायदिमोन। दा नोंथांमोना बिदि साननो हागौ, नाथाय नोंसिनिखौबो हले दाला खोमाखा। नोंसोरबो जुदि LP स्कुलावनो जुदि सोरबा लोगोरिखौ फसायनानै मेगन खेबनानै दंमोनब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों शेयार खालामलायबानो जाबाय लोगोफोर। आङो आंनि उन्दै बैसोनि लाभ स्ट'रिखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोनहा एसे खोनानानै माबायदि मोनदों बेखौबो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। दा लोगोफोर, मेन खोथाया बेसो, आंदि इसिबां उन्दैयाव मानो मोजां मोनदोंमोन। दायो बेखौ आङो मेगन खेबनानैल' थानो गोनां जादों। मुंखौ आं खिन्थाथ'ला, उननि भिडिअफोराव आं लासैनो खोन्थानो नाजागोन लोगोफोर। दायो आं नामखौ खोन्थानो हाया। थारमाने गामिनि मोनसे स्कुलावहाय, LP स्कुलाव आरोखि ना, जोङो ज' हाबो। बेयावनो गामियाबो खाथि, बांद्राय गोजाननि नङा, जोंनिफ्राय इसिबां गोजान जाया, थेवबाबो गामि मोनसेनि नङा आरोखि, गामि खाथिनि होननानै बुंजायो। दा बेखौ आङो मेगन खेबनानै दङ क्लास 3 निफ्राय 4, 5, 6 सिम। जिथु उन्दै बैसोनि मोजां मोननाय जाफुङाखै। आंल' हास्थायनानै मा जानो, आं बुंनानै लानो हायाखै लोगोफोर। बे मोजां मोननायखौ आं बुंनानै लानो हायाखै, नायनानैल' थानो गोनां जादों। ओमफ्राय बेखौ गुबुनजों जरायनाय नुयोब्ला आङो रंजाफायोमोन। माने आङो गोसोआव गोजोननाय लायाब्लाबो ओरैनो सायाव रंजानाय लाफ्लायोमोन। मोजां मोननायनि फावा माबायदि लोगोफोर, साननानै नाय नोंसोरो। मालाबाफोर सोरखौबा मोजां मोनदोंबा, उन्दै बैसोआव मोजां मोननायाबो ओरैनो नङा। नोंनि गोसोआव दुखु मोनबाय थागोन, ओमफ्राय नोङो सायाव रंजानो गोसो जागोन आरोखि, बुंनानै लानो हायाबा।
बुंनानै लानो हायासै नालाय बेखार जाबाय आंनि मोजां मोननाया, उन्दै समनि मोजां मोननाया। ओमफ्रायो बुंनानैथ' लानो हाखायासै। दायो बियो आंखौ गारनानैसो थांबाय। आंनि मोजां मोननायखौ एसेबो बुजियासै बियो। थारमाने बियो क्लास 1 2 3 4 5 सिम फरायनानै बियो 6 आवथ' गलाङोना, एम इ स्कुलाव हाबहैनो गोनां जायो। दा बियो एम इ स्कुलाव गारनानै थांबाय आंखौ। बे गामियाव हाबासै बियो टाउनाव हाबहैबाय। टाउनाव हाबहैनानै दाना आङो बिराद फाग्ला जाबाय आरोखि बेनि थाखाय। मा जाबावगोन, आंथ' दानो टाउनाव हाबनो सम जायाखै, मालाय बिहा थांबाय। ओमफ्राय आंनि लोगोफ्राबो रावबो थाङाखै, आं बोरै हारसिं थांगोन, बिदि जाबाय। दाना मा खालामबावगोन, उफाय गैया गामियावनो हाबनांबाय आङो, जाम्बा जाम्था। ओमफ्रायो बेहाथ' मालाय हाबहैबाय, मालाय टाउनाव सियान जाहैबाय, सेंग्राफोर मोजां मोजां नुहैबाय। आंखौथ' मोनथिखायासै बियो आं मोजां मोनदों ना मादोंमोन गावखौ, बियो मोनथिखायासै। बिराद जारला जाबायना। आं बेखौ हास्थायबाबो मोनासै। उन्दै समनि खोथा फेलें थांबाय आरोखि ना। दा मा बुंबावनो, बेखौ रायलायनानै दा गोसोखौ एसे मोजां मोनो, रंजानो गोसो जायो बिदि माबाखौ रायलायनानै बुरखांफिननो हायोबा आरोखि ना। गोदोनि खोथाफोरखौ जालांनाय लाभ स्ट'रि, एसेबां उन्दै बैसोआवनो आं बे लाभआव गोलैदोंमोन। बेबायदि नोंथांमोनहाबो सोरबाफोर गोलैदों जानो हागौ, एल पि स्कुलाव सोरखौबा मेगन खेबबायदों जानो हागौ, बुंना लानो हायाखै जानो हागौ। दा बेबायदिनो गेजेराव आंबो सासे जादोंमोन आरोखि ना। गुबुन लोगोफ्राबो जादोंना मादोंमोन आं जेबो मिथिया, नाथाय आङो बे लोगोरि अनजालिनि थाखाय बेबायदि दुखु सैनांनो गोनां जादोंमोन। दा मा बुंबावनो, जायखिजाया आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै। नोंथांमोनहा ससे उननि भिडिअफोरावबो बेबायदिनो नुलांगोन। जायखिया आंनि उन्दै समनि मोजां मोननाया बेखिनियावनो जोब्बाय आरोखि ना। उन्दै समनि मोजां मोननाया बियो फार्स्ट टाइमाव आङो बेखौ क्लास 3 4 निफ्रायनो फल' खालामबाय थादोंमोन। बिनि रायलायनाय, मिनिनाय, ओमफ्राय जोङो सब समाय सैलाया बायदि देखायबाय थायोमोन। थारमाने बिबो सैया आंखौ आरोखि, ओमफ्राय आंबो बेखौ सैया। थारमाने बिराद नांलायो बुलायो, दावराव जायो, क्लासाव दावराव खालामो, बिराद नांलायो। ओमफ्राय मिन्थिया बिनि गोसोआव मा साननाय दङ, नेक्स्ट भिडिअआव खोन्थागोन। ओमफ्राय आङो बेखौ हास्थायोमोन आरोखि, गावनि लोगोरि खालामनो, जिउनि खालामनो, थारमाने मोजां मोननो, लाभ स्ट'रि माने लाभ खालामनो आं बेखौ हास्थायोमोन उन्दै बैसोआवनो। इन्टारेस्ट मोनदों नामा लोगोफोर भिडिअखौ नायनानै? स' बेबायदिनो थांबाय थाबाय बियो आंखौ लास्ट बाराव गारनानैसो थांबाय। दायो आंहा लोगोफोरजों, गामिनि लोगोफोरजों जाम्बा जाम्था गामिनि एल पि स्कुलावनो हाबनो गोनां जाबाय। माने गामिनि एम इ स्कुलावनो हाबनो गोनां जाबाय। ओमफ्राय बेहा टाउनाव थांबाय। दा बेखिनियावनो उन्दै समनि लाभ स्ट'रिया जोबथ'बाय लोगोफोर। उननि नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो मोनसे खोथा शेयार खालामबावगोन आंनि लाभ स्ट'रिनि बागै। स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआवबो बेबायदिनो मोजां टपिक लानानै फैगोन आंनि मोजां मोननायनि सायाव, रियेल स्ट'रिनि बागै। दे अब्ला दिनै जाथ'बाय। गुबुन मोनसे भिडिअआव लोगो हमसिगोन नोंथांमोनखौ। स' गोजोननाय थाबाय। इसोरनि अननायाव नोंथांमोनहा मोजाङै मोजां दङ जानांगौ। ओमफ्राय दायो आंबो मोजाङै दङ लोगोफोर, बेखार थाया। ओमफ्राय बिदिनो बेखारखा नालाय जेब्लाबो, बेखायनो भिडिअ मोनसे खालामबाय आरोखि। गोदान चेनेल खुलिनायजों लोगोसे नोंथांमोननो शेयार खालामबाय। बे भिडिअखौ शेयार खालामना हाजासे नोंथांमोननि अननाय सापर्टनि गोनांथि। आरो आङो बे खोथाखौ बुंनो लुबैबाय थायो, नोंथांमोननो सोरनोबा साबस्क्राइब नांगौब्ला आंनि कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। आंनो उनाव बिदि ओरैबायदि साबस्क्राइब नांगौ, साबस्क्राइबनि गोनांथि होननानै आङो साबस्क्राइब खालामनानै होगोन। लोगोसेनो आंनिखौबो साबस्क्राइब खालामनानै दोनलांखा लोगोफोर, अब्लासो आंनिफ्राय साबस्क्राइब आरो अननाय मोनगोन आरो हेफाजाब मोनगोन लोगोफोर। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं दोनथ'बाय लोगोफोर, बाय बाय।